Hello guys, good morning. Welcome back to Suzuma Haircutter YouTube channel. लोगोफोर नै फुङावनो मा नायदों आङो मिथिबायना थास' बिबार जानो लुगैनानै थास' नागिरदोंमोन नाथाय मोनाखैनो खावसे लामाथिं थांदोंमोन आङो ओमफ्राय बुंखानोसै सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायनानै लोगोफोर आङो खावसेथिं नागिरहैनो बोरै गोथौ खालामदों पुरा लामा नस्थ' खालामो ट्रेक्टरफोराबो हा रोगानाय मानाय माने गोबावदो नै बारसे नुदों र' नै बारसे खानिखौ नैयावबो दं बारसे बारनै दं नै बेहाय खानि नै मोनसाबबाय लोगोफोर इखिजाना फैबोदो र' 7:50 जाबायहाय टाइमा सान्दुंआबो गोसाज्रां जाबाय गैयानो गैया मालाय खाबाय थायो खोमा मानसिफोरा मोननो गारि फैदों गैया नै फैथार जागोन इयो नाफोरदोबो थेब थेब माने ना फिसाफोरदोबो गोथाव जागोन नाथाय अखा बोथोर गैया मा गैया अखा हायैनि ना लकेलबो मोनजाला माला फिसारिनिफोरखौथ' जाबाय थानो बायो फिसारिनिखौ गोथाव मोना ना माबा थाबनो माने सेवनो नागिरो फिसारिफोराबो माबा स्वाद गैया हेन मोनो आरो ओमफ्राय लकेल नाफोरबाथाय मोजां मोनो जेरै फिसा फिसाबा फैथिग्रि बोथिया सिंग्राफोरबा बिदिनो गोरै बेफोरखौ मोजां मोनो बारा बुरजाबाबो गोखै जागोन गोखै होबाथाय माना आरोना बेनो मानसिफोरा सोरबा थाइगिरबो होयो मैथा मोनबा ओमफ्राय कारजि नै लोगोफोर थास' बिबारानो बेखिनिल' आरो ओमफ्राय कारजिया इयो थाइना दंमोन उनखैजा वालनि बेखौ खाना लाबोदों आं थाइनायखौ ओमफ्राय मैथायाबो नै खाखाना ज' लाबाय ओमफ्राय अमा बेदरा मोनफैबाय बिबनाङा लाना फैखाबाय नालाय नै अमा बेदरा गोननायखिनिखौ बेगलेबदों ओमफ्राय बयलार लाबोदो अलप बाबुनो थाखाय ओमफ्राय नै बाजारा थाइखुम गाजर बिलाहि ओंखाम खाख्लेरैनो आरो नै अलपमान रुगारना लानो नालाय आङो दै होना सुखांनानै होबाय नै लोगोफोर आंहा मानजानो गिनानै प्लास्टिक फारसेखै गानदों फारसेथिं गानाखै सारलासो आंजों बावगारथारदों फारसे गान ओमफ्राय मानसैबो नालाय आङो आरो आंहा मा मोनसे आखल थास' मैगंफोरबा आखाइजों दाङै दाङै सुवाबा माने मोजां मोनालाय ओमफ्राय बेखौबो दाङै दाङै आखाइजों सुगोन उनाव मानब्रबजोबनोसै आंहा दांनानै सुनो लुगैयो ओमफ्राय नै आं सायहोलांबाय फारसे किल' गानदों आङो मिनिनाङा दे लोगोफोरा बुङोना कमेन्टआव मा प्लास्टिक गाननायना सायदोहाय बिलाय बिदि होननानै बेखौनो मानजानो गिना दा बुंसै दै लोगोफोर सुबाय बयलार अलपल' लाबोदों आरो बयलारखौ अलप सुबाय नङा ओमफ्राय नै मैथाखौबो एसे सखाना लानोसै आङो बारा बुरजा होला अलप ओरैनो अबेबा गाज्रि एम्फौ खानायबो दङ आरो जगार खालामखानानै रेडि खालामनानै संहोलांबाय थानोसै नै गासै रेडि खालामजोबना लाखाबाय संनो थाखाय बिलाहि पियास जायखिजाया मैथायाबो सुखाना लाबाय ओमफ्राय बेदरखौबो बयलारखौबो सुबाय ओमफ्राय नै थास'खौबो ओमफ्राय नै फारसेयाव अमा बेदराबो रुखांनानै लाबाय आरो रेडि सब खालि संनांगौ र' हाइजें सामब्रामबो देखाजोबना लाबाय ओमफ्राय संहोलांबाय थानोसै नायलांबाय थादो आरो ओमफ्राय नै मोननैखौबो सनाफोर आंहा नै बयलार बेदर ओमफ्राय नै थास' बिबार न'नि खाथियावनो खादोंमोन आं ओमफ्राय नै मैथा लाखाबाय होनो थाखाय सुखानानै दोनबाय आरो ओमफ्राय अमा बेदरा एसे लासैनो सामब्राम देनायखौ होबाय
दै गुदुं खालामना लानोसै गाजर थाइसे थाइसुम थाइसे बिलाहि नै पियास लाबाय गाजर सुखिनिखौ ओरैनो गेदेर लाखासै गोदौनो गोदौसिनो आरो रेबबाय दैखौ होनानैसै जाबाय नै जाखिजालौ लं आरो जाब्रां दं ओमफ्राय दालसिनि बेखौ देना लानोसै दा जाबोबायानो आरो दै कालारखौ बयल होबाय बिदिनो गलायना जानोसै दाउआ मोनबाय ओमफ्राय नै आंना हानाय आद्रा दंथ'यो र' थाइसुमायखौ सुखिना लाबाय थास' बिबार अमा दालि संनाय जायाखैसै ओमफ्राय गाजर सातनि थाइसुम बिलाहि गाज्रि बेखौ सिगां लोंग्रोनांसै थास' बिबार संथाराखैमोन नायफैबाय ओइ दरनैनो माबानो बाबुनो हो अमा माबानो बयलार साराय साराय
प्लेटाव लुना दोननाया नङा